हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा बोरै एडमिट कार्ड डाउनलड खालामो आसाम पुलिसाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय बेनिफ्राय PRC खौ मानो बिबावदों नोंथांमोना गासैखौ फारि फारि होगासिनो दङ बेखायनो नायलांजोब भिडिअखौ एन्ड लास्टआव कमेन्ट्सखौ खालामनांगोन दा हम पेजाव फैनानै एडमिट कार्ड डाउनलड पर्टेलाव थुनाय लोगो लोगो बेबायदि ओंखारसिगोन दा एसे गाहायाव बोख्लायनानै नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव एग्जाम टाइप होनाय लोगो लोगो बे जाबाय PST एबा रानिं बेखायनो थिराव नोंथांमोना डाउनलडआव थुना होदो बे जाबाय एग्जाम जाग्रोआ रानिं जाग्रोगोन अके स' नोंथांमोना खायसे कनफिउज जादोंमोन कमेन्ट्स फैदों एग्जाम जागोन नामा बाट एग्जाम नङा आरो बे रेलिया दाखालिसो एप्लाइ जानायमोन लोगोफोर 2021 निफ्राय 22 सिम जानायमोन ना दा बेनिनो दा नोंथांमोना जायफोरा एडमिट गवा अब्ला कन्टेक्ट नाम्बार दङ कल खालाम 10टानिफ्राय 5टासिम थागोन टाइमा स' बिनिफ्राय एडमिट डाउनलड जायाबा ओरैबायदि खालामनांगौ मोनसे नङा मोनसे सेलेक्ट खालाम फन नाम्बार इमेल आइडि बाट नोंथांमोना फन नाम्बारजोंबो हायो जुदि जाथाराबा एप्लिकेसन आइडि होनानै नोंथांमोना लगइन खालाम जायखिजाया मोनथामनि गेजेराव मोनसे जागोन मोनसे नङा मोनसे नोंथांमोना ट्राइ खालामबाय था थ' बिनिफ्राय नेटनि थाखाय माखासे टेकनिकेल प्रब्लेम थाखाय फट' फैयाखै नोंथांमोना बेखौ टेनसन लानाङा जेब्ला रानिं खालाम थांगोन अब्ला फट'खौ नोंथांमोना सिथाबना होनो हागोन स' दानिया जोङो लगइन खालामसै ना नाम्बारखौ जों होजोब्बाय गासैखौबो दानिया जों बे लगइन अप्सनाव थुना होबाय दा नोंथांमोना बार्थडे स' बार्थडेखौ होदो बेनिफ्राय नोंथांमोना केलेन्डार मोनगोन बेयाव थुनाय लोगो लोगो नै बेबायदि बेयाव सेलेक्ट खालामदो दा बेयाव नोंथांमोना गोसोबादि सेलेक्ट खालाम जायफ्रा बार्थडे नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय आरो ना स' बेनिफ्राय दानिया जोंहा साबमिट मोनसे मोनगोन अके स' नोंथांमोना साबमिटआव थुनाय लोगो लोगोनो जोङो एडमिट डाउनलड खालामनो हायो दा जों साबमिटआव थुनोसै बिदिबा दा थुबाय दानिया जोंहा डाउनलड मोनसे अप्सन मोनदों थ' नोंथांमोना बे डाउनलडआव थुनाय लोगो लोगोनो एडमिटआ श' जासिगोन आरो नोंथांमोना लग आउटबो खालामनो हायो बाट खालामनाङा डाइरेक्ट एडमिट डाउनलड खालामग्रोदो दा जायफ्रा डाउनलड खालामखाबाय बेबायदि ओंखारगोन जुदि खालामखायाखैबा डाउनलड जागोन दानिया जोंहा गाइडलाइन्सखौ नायनोसै मा बिदों आरो PRC मानो बिदों मानो नांगौ एबा नाङा बेनि सायाव नोंथांमोना कनफिउज जाथारनाङा आं गासैखौ फारि फारि होलांजोबगोन बेखायनो भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम स' दानिया जोङो नायनोसै फैदो डाउनलडआव थुफिनबावनोसै बेयाव बा जों भिउ खालामसै मानो बिदों जोंहा PRC बा जोंहा मा डकुमेन्ट्स लांफानांगौ जेब्ला रानिं खालाम थांगोन दा जों भिउ खालामबाय दा बेयाव गासैबो नोंनि फट' ओंखारबाय खायसे फट' ओंखाराखै जेबो नङा गिनाङा नोंथांमोना फट'खौ बेयावनो सिथाबना होनो हागोन जेब्ला रानिं खालाम थांगोन दा रिपर्टिं टाइमाव थांथारनांगोन 6 AM होदों बेयाव स' बे समाव सहैनांगोन बेनि उनावबा नोंथांमोना हाबनो मोननाय नङा गेटनिफ्राय दा नोंथांमोना नुनो मोनदों एग्जाम डेट होदों बाट एग्जाम नङा बियो बे जाबाय रिलि एबा PST जागोन एबा रानिं जागोन दा कभिडनि गाइडलाइन्सआ बेनो नोंथांमोना मास्क गानलांनांगौ जेब्ला रानिं खालाम थांगोन बाट जेब्ला डकुमेन्ट भेरिफिकेसन खालामगोन फट' खेबगोन एबा जायखिजाया नायगोन नोंखौ अब्ला खुनांगौ बेखौ हले मिथिखायो बयबो दानिया इन्सट्राक्सन्सखौ नायदो नोंथांमोना मा डकुमेन्ट्स लांफानांगौ दा फार्स्टआवनो अरिजिनेल एडमिट कार्ड लांफानांगोन नैबे रानिंनिखौ बिनिफ्राय आधार कार्ड पेन कार्ड ड्राइभिं लाइसेन्स मोनसे जायखिजाया लांफानांगौ बेनिफ्राय डकुमेन्ट्सआ गासैबो नोंथांमोना जेरक्स कपि खालामनांगोन नोंनि फरायनायनिखौ लांफाजोबनांगोन HSLC HSनिखौ लांफानांगोन बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगौनो बेनो जाबाय एक्सट्राया जाहैबाय स' नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेट बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगौ बे गैयाबा नोंथांमोना रिजेक्ट जानायनि चान्स थागोन बेखौ नांथारगौ आसाम स्टेटनि जबाव स' नोंथांमोना बेखौ लांफानांगोन जाय समाव नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामदों बेखौनो गासैखौबो लांफाजोबनांगौ थ' बेखिनियानोसैमोन लोगोफोर बेनिफ्राय PRC दा बेयाव PRC अप्सन बिदों दा बे PRCआ जोंनि इस्टनि थाखाय नङा जोंहा एक्सेप्ट जाखायो डमिसाइलानो जायो जोंहा PRC मोनखाया नालाय जिंगासिनांगौ गैया दा बयबो एक्सेप्ट जागोन जायफ्रा PRC गैया नोंथांमोनाबो एक्सेप्ट जागोन जेब्ला साख्रि जाथारगोन अब्लासो PRCखौ नांगौ नोंथांमोना बेखायनो जिंगासिनांगौ गैया जास्ट नोंथांमोना रानिं खालाम थांदो